आसा थाखा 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 फैसा जोंनो बयनोबो थाखा नांगौ फैसा नांगौ फैसा फैसा नंगौ नंगौ फैसाखौ जोंनो नांगौ बयनोबो नांगौ जोङो आथिखालाव नायबा जों नुनो मोनो बे बोथोराव थाखानि थाखाय बयबो फाग्ला आयौ बयबो फाग्ला थाखानि बयबो फाग्ला बयबो जावलिया थाखानि थाखाय बयबो गावखौ गोदाव सोराव खालामना लायो थाखानि थाखाय खुनबो जों थांनानै खामानि मावहैगोन गावनि बिसि फिसाखौ गारनानै खामानि मावनो थांगोन साउथ इन्डिया थांगोन दिल्ली थांगोन बेंगलर थांगोन थाखानि थाखाय गावनि अनथाव बाथाव फिसाजोखौ गारनानै थांगोन गावनि ओरैबादि अनसुलि नायनोबो मोजां आरो नायथावथाव हिनजावब्लाबो दिनै गारनानै थांगोन बिनि अननायखौ गोजानाव दोनथ'नानैबाबो थाखानि थाखाय गोजान जायगायाव दिनै खामानि मावो ओरैबादि पावार बे थाखाया ना ओरैबादि पावार मोनसे बेहा सक्ति दं थाखाहा मोनसे सक्ति दं मोनसे बे नाम्बाराव 1 2 3 4 5 6 7 8 9 10 सिमाव बे मोनफ्रोमबो आखरा ओरैबादि दाम गोसा हमना लादो बे 1 नि ओरै साइडआवहाय 0 0 0 0 0 होबा बेसेबां जायो बेनो ओरैबादि दाम जायो थ' बेखौ लानानैनो मानसिफ्रा जेरावबो दिनै गोसारनानै दङ गावनि न'खरखौ गारनानैब्लाबो नंगौना नंगौ नंगौ खिन्थु गोबां मानसिया दिनै थाखा खामायनानै दिनै धोनि जाबाय एबा गावनि टेलेन्टजों दिनै गोबां मानसिया धोनि जाबाय थाखा फैसा मोनबाय आरो न' बां दिनै लुनानै लानो हाबाय दा थाखाफ्रा दिनै गोबां दिनै सुबुं माहारिनाव दंसै गावनि गियानजों मावनानै लानाय एबा सेदलाबनानै लानाय एबा थगायनानै लानाय एबा गोबां बेबायदि खामानिफ्राव दिनै हाबा हुखाफोर मावनानै दिनै मोननाय थ' आं बेखौ बुंनो हास्थायदों दिनै थाखा बाहायनायनिबो मोनसे केरेक्टार थानांगोन रायजोफोर नोंथांमोन एबा आदामोन बाजैमोन थाखा बाहायनायनि मोनसे केरेक्टार थानांगोन बल्कि बर'नि बुंनो थाङोब्ला थाखा बाहायनायनि मोनसे आखुथाय थानांगोन जायनि जाहोनाव आङो ख्रिस्ट' धोरोमखौनो आङो बुंनोसै ख्रिस्टियान धोरोमनिफ्रायनो जोङो नायबा नुनो मोनो 1 टिम'थिनि नङा 2 टिम'थिनि 3नि 1निफ्राय नोंथांमोना दिनै नायबा नुनो मोनगोन बल्कि आंबो दिनै नायबा नुनो मोनगोन बेयाव लिरदों जाहैबाय फार्स्टनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो जोङो नायबा नुनो मोनबाय गावखौल' अनग्रा थाखाखौ अनग्रा होननाय दंबाव थाखाखौ अनग्रा होननाय बुंदों थाखाखौ अनग्रा मानि दिनै जोङो गोबां मानसिनो दिनै थाखा नांगौ खिन्थु गोबां मानसिया थाखानि थाखाय निसा दङ निसा थाखानि थाखाय निसा माने बे थाखानि थाखाय गासैखौ मावनो हागोन आरोखि ना आजाद गिलु बालु डेन्जारेस माने बेफोरबायदि खामानिखौ मावनो हागोन आरोखि थाखानि थाखाय खिन्थु दिनै जोङो बेवहाय मा जोङो जिउनि थाखाय बल्कि नङा दिनै मोदोमनि थाखाय एसे नांगौ दिनै निड्स बेफोरखौ दिनै नांगौ सेंग्रा जोहोलाव लाइफआव नांगौखाय जोङो मावफैदों खिन्थु दिनै जों बे नङाखि दिनै जों थाखानि थाखाय गासिखौ मावजोबनो हागोन गाव मावजोबनो हागोन बे नङा जोंहा मोनसे आखुथाय थानांगोन दिनै थाखा बाहायनायनि थाखाय एबा खामायनायनि थाखाय मोनसे जोंहा आखुथाय थानांगोन बेनो आं बेखौनो बुंनो हास्थायदों जोंनियाव दिनै आखुथाया बेनो थानांगोन दिनै जोङो ख्रिस्टियान जाय बिथांमोना दिनै ख्रिस्टियान बेखौ दिनै बुजिनांगोन जोंनि इसोरनियाव दङब्ला जोङो थाखानि थाखाय मोनसे गाज्रि हाबाफोरबो दिनै मावनो गोनां जोङो जानो नाङा थाखानि थाखाय लबनि थाखाय जोङो गाज्रि हाबाखौबो जोङो मावनो नाङा एग्जाम्पोल आं हमनानै लादो नोंथाङाबो हमनानै लादो सासे सुबुङा बुंबाय आङो नोंनो 1 लाख थाखा होगोन नोङो सासे सुबुंखौ नोङो सासे इन्जिनियार एबा सासे MLA खौ नोङो गावथारनांगौ आङो 1 लाख थाखा होगोन जायनि जाहोनाव गोबां दिनै एमाउन्ट दिनै थाखाखौ नुनानै बियो लबनि थाखाय बे खामानिखौ मावनोबो हागौ थ' आंनि बुंनाया बेनो दिनै जों बेफोरबायदि खामानिखौ जोङो मावनो नाङा जों थाखानि थाखाय लब जानो नाङा
जोङो जुदि थाखाखौ लब जानानै जुदि जोङो बेबायदि खामानिखौबो जोङो गाज्रि हाबाखौबो जुदि मावोब्ला मावथावै हाबाखौबो जुदि जोङो मावोब्ला दिनै नोंनि जिउनि थाखाय खहा जायनि जाहोनाव गोबां दिनै मानसिफ्रा गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव दावराव दावसि दिनै थाखानि थाखाय बे बहा फैयो बे थाखानि बेलायावनो फैयो मोननांगौनिफ्राय दिनै बारा लानाय होनांगौनिफ्राय दिनै खम होनाय बेफोरबायदिनि बेलायावनो दिनै जों मानसिया गावजों गाव बुजिलायनो हायियाव जों गोबां दिनै दावरावा सोमजियो बुजिबायना नोंथां दिनै आंबो बेखौ बुजिनो हादों बहानिफ्राय बुजिनो हादों जेब्ला आं बाइबेलखौ मोजाङै फरायो जेब्ला आङो बाइबेलखौ फरायनानै दिनै जिउआव दिनै आवथायनानै लायो अब्ला आं बुजिनो हादों थारैनो दिनै थाखाया मोनसे पावार दं बेहा मोनसे सक्ति दं बे सक्तिया जुदि मा होनना बुङो नोंथाङा जुदि बे सक्तिजों नोंथाङा बब्रायजायोब्ला गोबां दिनै जिउनियाव खहा जागोन एबा नोंहा गोथै जागोन जिउआव थ' आं बेखौनो हास्थायो बयबो दिनै थाखानि लबि एबा दिनै थाखानि थाखाय गोथै खालामनानै लानो नाङा गावखौहाय आं बेखौनो बुंनो हास्थायदों जों बयबो दिनै थाखा बाहायनायाव जोंहा आखुथाय जानांगोन मोनसे आखुथाय धोरोमनि आखुथाय जानांगोन एबा केरेक्टारफोरा जिउनि दिनै ख्रिस्ट'क्रिट केरेक्टार जानांगोन आं बेखौनो बुंनानै नोंथांनिसिम दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों